खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आं sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थांनाय साननैसो सिगां आसामनि गोदान केबिनेटआव समायखिरा लानाय आसामनि गोदान चीफ मिनिस्टारजों लोगोसे गासै 14 मन्थ्रिफोरनि मादाव 12 मन्थ्रियानो खौथिनि बिगोमा आसामनि केबिनेटआव समायखिरा लानाय 14नि सम्पथिनि सायाव एडिआरआ रिपर्ट दिहुनदों सेल्फ डिक्लेरेशन एफिडेविटनि सायाव बिथा खालामनानैनो एसोसिएशन फर डेमोक्रेटिक रिफर्म्स एडिआरआ रिपर्टखौ दिहुनदों रिपर्टनि बायदिब्ला 14 मन्थ्रिफोरनि एभारेज एसेट एबा गड़ एसेटआ 4.78 कौटि बेनिनो 14 मन्थ्रिफोरनि मादाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बयनिख्रुइबो बांसिन सम्पथि फोसावदों गासै 17 कौटि 27 लाख बिथांनि उनाव दङ आसामनि गुवाहाटी डेभेलपमेन्ट मिनिस्टार अशोक सिंघाल 17 कौटि 6 लाख रांनि सम्पथि फोसावदों बिथांनि उनाव दङ आसामनि वाटार रिसोर्स मिनिस्टार पीयूष हाजरिका बिथाङा 6 कौटि रांनि सम्पथि फोसावदों मख'नो गोनांदि आसाम केबिनेटनि 14 मन्थ्रिनि मादाव 2 मन्थ्रिया कौटिनि बिगोमा नङा बिथांमोननि मुङा जाहैबाय फारियै आसामनि गोदान हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल मिनिस्टार उरखाव ब्रह्म बिथाङा 77 लाख रांनि सम्पथि फोसावदों बिथांनि उनाव दङ आसामनि गोदान वेलफेयार अफ टी ट्राइब्स लेबार एन्ड एमप्लयमेन्ट मिनिस्टार सन्जय किसान बिथाङा 55.35 लाख रांनि सम्पथि फोसावदों खाथियाथलि हाग्रा बिफाननि सिङाव थानाय नगावनि बारहामपुरनि बामुनि हाजो खाथिनि हाग्रायाव मा 22 मैदेर थैनाय बोखांनो हादों गिबियाव बारहामपुरनि बामुनि हाजो खाथिनि सुबुंफोरा मैदेर थैनायखौ नुनानै हाग्रा बिफाननो खौरां हरदोंमोन उनाव खाथियाथलि हाग्रा बिफाना फैनानै नायबिजिरफैनायाव हाग्रा बारिनिफ्राय मा 22 मैदेरनि गोथै सहखौ बोखांनो हादों मा 22 मैदेरनि गोथै सह मोननायनि अनगायैबो मैदेरनि गोथै सह मोनबावनायनि आसा दङ मानोना गोबां हाग्रा दुफबनायनि थाखाय हाग्रा ओनसोलखौ मोजाङै नायबिजिरनो हायाखै होननानै मिथिहोदों खाथियाथलि हाग्रा बिफाना मा जाहोननि थाखाय हरखाब बेबायदि गोबां मैदेरफोरा जिउ खहा जाखो बेनि सायाव दासिम रोखा खौरां मोननाय जायाखैब्लाबो सार अन्थाइ गावनायजोंनो बे जाथाया जानो हागौ होननानै सन्देह खालामदों हाग्रा बिफाना लोगोसे थार जाहोन मिथिनो थाखाय नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दं होननानैबो मिथिहोदों मख'नो गोनांदि हाग्रा बिफाना मिथिहोनाय बायदिब्ला जाथाय जानायनि सानसे सिगां बे ओनसोलाव गोबां बार अखा आरो सारअन्थाइ गावदोंमोन बेसेन होनाङा जासे माइरं राननायनि मुङाव रानदों बिस गोनां माइरं बे जाथाया जादों बाक्सा जिल्लानि राजाबिल गामियाव खौरांनि बायदिब्ला बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय राजाबिल गामियाव बिपिएल एबा गोरिब नखरनि सुबुंफोरा बेसेन नाङै सोरखारनि माइरं जाबोदों आरो बेफोर माइरंखौ थांनाय गोलाव समनिफ्रायनो बिथांमोनहा रेशन दखाननिफ्राय लाबोयो नाथाय बे बाराव माइरं होनायनि मुङाव रानदों बिस गोनां माइरं ओनसोलनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला बेसेन होआलासे सोरखारि माइरंखौ जेब्ला रेशननिफ्राय न'आव लाबोयो अब्ला नुनो मोन्दों दि माइरंआव इउरिया हासार होनाय कभिड-19नि थाखाय रायजोआव गोख्रों आयेन फोसावनायाव गोबां गोरिब थाखोनि सुबुंफोरा रांखावरि बिथिङाव हालाय-हाफाय जानांदों बेबायदि समाव जुदि बेसेन नाङै सोरखारि माइरंआ इउरिया हासार होनाय जायोब्ला मा जानानै थांनानै थागोन होननानै बुंथिदों ओनसोलनि सुबुंफोरा पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों दिनै बेनिफिशियारि फार्मार एबा आरजाथाव आबादारिफोरनि एकाउन्टआव 2000 राङै सोनानै हरगोन दिनै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों रांखान्थियारि अनसुंथाइनि 8थि किस्तिखौ रिलिज खालामनानै होगोन प्राइम मिनिस्टार अफिसनि बायदिब्ला गासै 9 कौटि 50 लाखनि बांसिन मोननो गोनां आबादारि नखरनो 19,000 कौटिनि बांसिन रांखौ दिनै दैथायहरनाय जागोन बे खौरांखौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै फोरमायथिदों बिथाङा टुइटार एकाउन्टआव लिरनाय बायदिब्ला हादरनि खौटि आबादारिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद गोनांथार सान दिनै बिथाङा अदेबानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों फुंबिलिनि 11 रिंगायाव पीएम किसाननि 8थि किस्तिखौ रिलिज खालामनानै होगोन बे समाव हादरनि बिदा फंबाय आबादारिफोरजोंबो सावरायलायगोन मख'नो गोनांदि पीएम किसान बिथांखिनि गेजेरजों बोसोरसेयाव 6,000 रांखौ 2,000 राङै मोनथाम किस्तियाव आरजाथाव आबादारिफोरनि एकाउन्टआव सोनानै हरनाय जायो प्राइम मिनिस्टार अफिसनि बायदिब्ला दासिम 1.15 लाख कौटिनि बांसिन रांखौ आबादारिनि एकाउन्टआव सोनानै हरनाय जाबाय
म्यानमार हादराव सोलिनाय मिलिटारि रुलखौ सहायनो हायैयाव बार्मिस बिउटि कुइन हाथार हेटेदा हाथियार दैबाय। बार्मास बिउटि कुइन हाथार हेटेड जाय 2013 मायथाइयाव थाइलेन्डआव जानाय मिस ग्रेन्ड इन्टारनेशनेल बिउटि पिजनआव म्यानमार हादरखौ रिप्रेजेन्ट खालामदोंमोन। बिथाङा म्यानमाराव थांनाय 1 फेब्रुवारिनिफ्रायनो जानाय मिलिटारि रुलखौ सहायनो हायैयाव हाथियार दैबाय। थांनाय 1 फेब्रुवारियाव म्यानमारनि राजखान्थि दैदेनगिरि आं सान सु कि बिथांजों लोगोसे गोबां दैदेनगिरिफोरखौ एरेस्ट खालामदोंमोन आरो बै साननिफ्रायनो म्यानमाराव मिलिटारि रुलआ जादोंमोन। राजखान्थि दैदेनगिरि आं सान सु किखौ उदां खालामनायनि दाबिजों म्यानमारनि रायजो राजाफोरा गोबां सोमावसारदोंमोन आरो सोमावसारग्राफोरखौ थांनाय 10 मेसिम म्यानमारनि मिलिटारिफोरा अफिसियेलि सा 782 सुबुंफोरखौ बुथारनाय रिपर्टआव फैदों। म्यानमारनि बेबायदि सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव इनाय खालामनायखौ फोजोबनो थाखाय इन्टारनेशनेल लेभेलावबो गोबां सावरायनाय जाबाय, नाथाय हायाखै। जायनि जाहोनाव म्यानमारनि सुबुंफोरनि सायाव इनाय खालामनायखौ सहायनो हायैयाव म्यानमारनि बिउटि कुइन हाथार हेटेड बिथाङा हाथियार दैबाय आरो गाव हाथियार दैनाय खौरांखौ बिथाङा गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों टुइट खालामनानै मिथिहोदों। रायजोआव फरायसालिफोरखौ गरम बन्दनि थाखाय बन्द फोसावबाय। बे समाव हादोरनाङै कर'ना भाइरासनि साग्लोबनाया गिख्रंथाव महर लानायजों लोगोसे आसामावबो बेनि थासारिया जोबोर गाज्रि फारसे थांगासिनो दङ। बेखौ नोजोर होनानैनो आसाम सोरखारा थाब गोदान SOP फोसावनानै कर'ना भाइरासनि गोसारनायखौ होबथानो थाखाय बायदि रोखोमनि राहा लानायखौ नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि रायजोआव फरायसालिफोरा 1 जुलाइनिफ्राय 31 जुलाइसिम गरम बन्दनि थाखाय बन्द थानो गोनांमोन। दा बे गरम बन्दखौ 15 मेनिफ्राय 14 जुनसिम फोसावबाय। थाखो 1 निफ्राय थाखो 12 सिम गासैबो फरायसालिफोरखौ गरम बन्दनि थाखाय बन्द फोसावनानै होबाय सोलोंथाइ बिफाननि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बि कैलान चक्रवर्ती बिथाङा। बेनि अनगायैबो UPSC सिभिल सार्भिसेस प्रिलिमिनारि आनजाद जाय फैगौ जुन दाननि 27 खालाराव जानो गोनांमोन, बे आनजादखौबो फावसायनाय जाबाय आरो बे आनजादखौ 10 अक्ट'बराव खुंजागोन होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि UPSCआ सिभिल सार्भिसेस आनजादखौ मोनफ्रोमबो बोसोरावनो 3 खोलोबाव खुंनाय जायो, प्रिलिमिनारि, मेइन आरो इन्टारभिउ। UPSC आनजादानो भारत हादरनि देरसिन आनजाद जायनि गेजेरजों IAS, IFS, IPS आरो माखासे गोजौ थाखोनि अफिसारफोरखौ सायख'नाय जायो। जायफोर गोरिब थाखो अदेबानि गोरिब नखरा COVID-19नि थाखाय हम क्वारेन्टाइनआव थादों, बिथांमोननि नखरनो आसाम सोरखारा 2000 रांनि रेशन होनो थांखि लादों। बे खोथाखौ बुंथिदों देहा सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशव महन्त बिथाङा बुंथिदों दि रायजोआव कर'ना भाइरासनि थासारिया मोजाङाव फैयालासे गाज्रिनिफ्राय गाज्रिसिन थासारियाव जालांबाय थायोब्ला गुवाहाटीजों लोगोसे आसामनि टाउन ओनसोलफोराव आबुङै लकडाउन होनो गोनां जागोन। नाथाय गामि ओनसोलाव लकडाउन होनाय जानाय नङा होननानैबो बुंथिदों बिथाङा। मानोना टाउन ओनसोलफोराव बांसिनै COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों। मख'नो गोनांदि आसामनि माखासे जिल्लाफोराव बांसिनै COVID-19 केस मोननाय जादों। बेफोर जिल्लानि मादाव कामरुप मेट्र' जिल्लायावनो बयनिख्रुइबो बांसिन 14,760 COVID-19 पजिटिभ केस मोननाय जादों। बेनि उनाव दङ फारियै डिब्रुगड़आव 4,099, कामरुप रुरेलाव 4,037, नगावआव 2,440, बरपेटायाव 1,722, सनितपुराव 1,484, नलबारियाव 1,736, काछाराव 1,730, तिनसुकियायाव 1,517 आरो मरिगावआव 1,362। बेजों लोगोसेनो आसामाव मैया सानसेयाव 5,468 नि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों आरो 75 सुबुंनि जिउ खहा जादों। दासान्दि रायजोआव 42,144 नि देहायाव कर'ना भाइरास एक्टिभ जानानै दङ। ब्रिटिश गभर्नमेन्टनिफ्राय दैथायहरनाय अक्सिजेन जेनेरेटरआ चिरां जिल्लानि JSB सिभिल हस्पिटालाव सफैबाय। भारत हादराव गोबां अक्सिजेननि आंखाल जानायखौ नुनानै गोबां हादरफोरानो भारतनो मदद हरगासिनो दङ। बे अक्सिजेन जेनेरेटरआ 1 मिनिटआव 500 लिटार अक्सिजेन जगायनो हायो होननानै मिथिहोदों। बे अक्सिजेन जेनेरेटरजों आसामाव अक्सिजेननि आंखालखौ सुफुंनो हायाब्लाबो गोबां मदद खालामनो हागोन होननानैबो बुंथिदों बिथां जयन्त बसुमतारीआ। आरो बेनि थाखाय भारतनि सावस्रि बिफानखौ साबायखर होदों बिथाङा। लोगोसे बे अक्सिजेन टेंकारनि मददजों आसामनि गुबुन गुबुन देहा फाहामसालिफोराव अक्सिजेन दैथायहरनो हागोन होननानैबो बुंथिदों। मख'नो गोनांदि ब्रिटिश गभर्नमेन्टनिफ्राय भारताव गंथाम अक्सिजेन जेनेरेटर दैथायहरदोंमोन। बेनि गंसेखौ आसामनि चिरां जिल्लायाव इनस्टल खालामगोन आरो गुबुन गंनैखौ राजस्थानाव इनस्टल खालामनाय जागोन।
COVID-19 नि गोसारनायखौ होबथानो थाखाय आसाम सरकारा SOP दिहुननानै होदोंमोन आरो गारि सालायनायनि सायाव अड इभेन आयेन बानायनानै होदोंमोन। नाथाय गोबां सुबुंफोरनि सोंथियाव गारि सालायनायनि बेलायाव आसाम सरकारा माखासे खेंफोरथिजों गोदान SOP दिहुननानै होफिनदों। कार्फिउनि सम जाय सानजौफुनि 2 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम जायो। बे समाव रावबो सुबुङा थांलाय फैलाय खालामनो गनायथि गैयाब्लाबो माखासे इमारजेन्सि आरो एसेन्शियेल सार्भिसजों लोब्बा थानाय अफिसियेलफोर आरो सुबुंफोरा जेरै ओंखारनो हायो थिग बेबायदिनो गारि सालायनायनि अड इभेन नियमावबो माखासे अफिसियेल आरो सुबुंफोरनि थाखाय एप्लाइ जानाय नङा। जेरै इमारजेन्सि सार्भिस आरो एसेन्शियेल सार्भिसआव मावग्रा सोरखारि आरो सोरखारि नङै अफिसियेल आरो मानसिफोरा भेलिड ID कार्ड दिन्थिनानै थांलाय फैलाय खालामनो हागोन। एसेन्शियेल सार्भिस जेरै माइरं, दालि, फिथाइ सामथाइ, गाइखेर, ना बेदर बेफोरनि दखान होग्राफोरा थांलाय फैलाय खालामनो हागोन। बेनि अनगायैबो बेंक, इन्सुरेन्स अफिस, पेट्रल पाम्प, LPG, मोब्लिब बिफान, केबल सार्भिस, इन्टारनेट सार्भिस बेफोराव मावग्रा मावथिफोरा थांलाय फैलाय खालामनो हागोन। आरो इमारजेन्सि सार्भिस जेरै डक्टर, नार्स आरो जायखिजाया देहा फाहामसालियाव मावग्रा मावथिफोर, अर खोमोरग्रा, पुलिस, कर्ट बेफोर डिपार्टमेन्टआव मावग्राफोराबो ओंखारनो हागोन। बिथांमोननि अनगायैबो देहायाव गोनां आइजो, बेरामिफोर बिथांमोनहा फाहामथाय लानो ओंखारनो हागोन आरो COVID-19 भेक्सिन लाग्राफोराबो ओंखारनो हागोन। बेफोरनि अनगायैबो एयारपर्ट, रेलवे स्टेशन आरो ISBTफोरनिफ्राय थांलाय फैलाय जानाय दावबायारिफोरा टिकेट दिन्थिनानै थांलाय फैलाय खालामनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।